Hello लोगोफोर नै आं दायो साइकेलाव दङ आरो सासे लोगो दंबावो जों दायो सिलनआव थांगोन खानाय सिनजानो खानाय लावजोब्बाय खानाय सिनजानो फैदों जोङो नै सासेबाव दंबावो सासे नामा गोजान बिराद गोजान लामाया बिराद गोजान नै मोसौ दङ नै नायलांदो लामा जिं जिं नायलांबाय दे बिदिब्ला दा उनाव सहैबा खानाय सिनजानो देखायनोसै लामाया फाखा जाजोब्बाय जोंना बागान साहा बागान बिराद मोजां नायनो साहा बागाना Jagroy, ora. Aneh kemana di sini dah lawan belakang itu ya, teman. Aneh pergi ke belakang. Tuh dari cycle ini aja baju nggak, tangsi silun nau, aneh hingga nih. Dah, teman. Apa itu jaga, sana ya. Oke, finally sinjaबाय sinजाखांनानै दा थांलायनोसै न'आव बेयो मोजां सिनारि लामाया नैबे जोंनिया जों न' नैबे सारियालि ब्रेक नहीं ये उदी माने खारबोनांबाय आंनि ब्रेकानो गैया लामा मोनबोदो लामा मोनबोबा बेखौ दायो